बैसागुनि खुलुम हरबाय आङो दिनै दाराङि दारायाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों आं बेखौ मिथिया आं हारसिङैनो गोजोनो थारमाने जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ बे संसाराव रावबो गोजोनहोनो हाया जिनिसा बिदि नोंनाव जेसेबांनाखि थाखा थाया मानो बे नोंखौ गोजोनहोनो हाया दुनियानि साबसिन हिनजावखौनो नों हाबा खालाम थेवब्लाबो नों गोजोना दुनियानि जोबथारनाय मोजां हौवाखौनो हाबा खालाम जुदि नों हारसिङैनो गोजोनाब्ला थेवब्लाबो नों गोजोननाय नङा बेनिखायनो आंना सिदा खोथा आंनो गोजोनो Alia, hey, volume to correct development. Increase the volume, please. Huh? Operator kun bale. Hey, tolong ase. Plastik tolong. Matu plastik kuza. Tolong ase. Kenapa nih? Macam tu ni. Hey, volume deh. Hey, plastik. Mari, gozonnaya nungsu baनायनाय. Apa इसोरा होनाय आरोखि. आखौ आं सेंग्राफोरखौ खावलायनो गोसो जायो जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाया अब्लासिमनाखि नों हाबा लानो माने ओरैबायदि गथ'ना जायो गोसथोनायनि बिफाया साख्रि मावो हाइ स्कुलनि हेडमास्टार आथिमंगलायाव अष्टमंगलाव 80,000नि फालें हरबाय 6 इंसि 5 इंसि लेप फसं हरफाबाय फालें होनबाथ' बुजिखायोना ना बुजिया बे उन्दुग्राया फालिया बेखौ आथिमंगलाव हरफाबाय बोसोरथाम जाबाय रायजो जानाया फिसा सासे उन्दै हिनजावसा मोनबाय सानसेखालि हरनि 1था हराव ओरैबादि नांलायबाय बिसि फिसाय हिनजावा बुंबाय बे फालेङाबो आंनाबो फालेंसो ओइ सार मा थांखो 1था हराव खिबिदि बुंजायो हिनजावजों बे फालेङाबो आंनाबो फालेंसो लेप फसङाबो आंनाबो फालेंसो बेयाव दा उन्दु नोङो लोखि सारा हौवा जाहैबाय मा खालामनायखौ हौवाया होनबा ओंखायनो बुंदों आङो हौवाफ्रा सेंग्राफ्रा जेब्लासिमनाखि फालें सखिखौ बायनो हाया अब्लासिम हाबा लाना माबादि गामिनि मानसिफ्रा थांजोबबायनो उमुगमोना मानो दावराव जाखो होननानै ज' थांब्ला हौवाया लाजिना बस्थायावसो दुमफ्ला उन्दुना दं लाजिनानै बस्थायाव उन्दुदों बारान्दायाव दा ओंखायनो आं सानो बोरैबा जुदि आंनि बिहाव बिखुनजोआ सखि फालें लेप फसं हरोब्ला आं बेखौ बोरमा गग्रायाव दोननाय जागोन मानो आं इसे गिदिर बदनामखौ लाया रायजोफोर बे फालेङाबो आं लाबोखानायसो थैजासिम रायजो जागोन बिसना गंसेयावनो उन्दुलांगोन सानसे नङा सानसे होनगोन बियो ओंखायनो आं बुंबा फालेङा बोरमा गग्रायाव दोननाय जागोन आराम बोरमाफ्रा उन्दुगोन आरोखि दे आंबो माने लामा ससेयाव सिंगार जाब्रबनाय नालाय साराय गामला लानाय जायाखै खिन्थु माने साराय गामला लानाय जायाखै आरोखि होमब्लाबो होयो ओमफ्राय बिदि लाइनाव ओंखारनायाबो बारा गोबाव जायाखैमोन माने सिगां कलेज फरायब्ला मोखां गोरा मानसिना एसे डायलग होनाय बिदिनो गान लिरलाबायनाय खिन्थु आं गान लिरनायनिख्रुइ भिउ जासिननाय बड' फिल्म इन्डास्ट्रियाव गान गैया दे दालमिया सिनेमा गानखौ सोर लिरदों मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आंबो एथ' दाम खम नङा बिदि आरोखि टाइगार सिमेन्टजों ओमफ्राय माखौ खनग्रोनांगौथाय दानियाखौ होग्रोनोसै दे बि मेजर ना बि मेजर बे लिरनायमोन रायजोफोर दालमिया सिमेन्टनिसो लामा खमायदों दहाय माथो गोगोम जादोंमोन आंनि बेलायाव बिदिनो जाबाय थायो आङो देंखोनानै फैसा होलांजोबगासिनो नामा बांद्राय
मानसि मोनदों थालिया ओइ ओमफ्राय जों मिनिस लुनानै थाबाय थानांगौ दे अराय सम मानोना जों मानसि जाथि इसोरजों बोर होजानाय मिनिस लुनो हानाय रंजानो हानाय गोहो दं जिब जुनारफोरनाव बे गैया दे only human beings are gifted with the ability to smile animal don't have this ability थालिया नों जुदि मोसौखौ बुङो आं नोंनो दानो 10 लाख होनोसै एसे मिनिस लुनो होनोब्ला मोसौआ मा होनगोन बिदिसो होनगोन नों मैसोखौ मिनिस लुनो थोनोब्ला मैसोआ मा होनगोन बिदिसो होनगोन इसोरा बिसोरनो मिनिस लुनो हानाय रंजानो हानाय गोहो होआखै नङा होमबा सार खिन्थु जोंनो होदों नों मिनिस लुनो हायाबानो नों गाज्रि मोननानै दं दुखु मोननानै दं आरोखि बिखुनजोजों बिहामजोजों नांलायब्ला माबायदि जालायो थालिया बिखुनजोजों बिहामजोजों जेब्ला नांलायो बिसोर मिनिस लुलायनो हाया हायो नामा हाया ओंखामखौबो ज' जालाया ओंखाम संग्रायावबो ज' हाबलाया थालिया बिदि आरोखि ओंखायनो गाज्रि मोननायखौ जों बावनांगौ राग जोंनायखौ बावनांगौ नांलायनाय खमलायनायखौ बावनांगौ आरामसे मिनिस